जुदि आइ बाबाया मालाबा समाव हथातनो आंखौ गारनानै थाङो अब्लानिया आङो माने सोलिलांनो खस्थ' जागोन। सोरबा बायदिया खुलुमलाङो, सोरबा बायदिया मुजुलाङो, बेफोरबायदिनो सोरबा बायदिया लासिंसिं खालामलाङो। आइ बाबाखौ होननो सोरबा बेफोरबायदि आथिं आखाइ गैयि गथ'खौनो फरायहोबाय थायो नामा। गासैखौबो दिननि बे दुखुनांथाव आपडेट भिडिअ बानायना थाबाय लोगोफोर, दुखुनांथाव आपडेट नांगोन बे भिडिअखौ। दा दहाय दिन्थिखाबाय ससे, गोबाङानो नुदों जानांगौ फेसबुक इउटुबफोराव नुदों जानांगौ। दा आंबो आंनि चेनेलावनो शेयार खालामनो सानदों। दा नैबे सोमस्रि बर'आ माबायदि गावनि जिउनि दावहायाव माबायदि जेंना नुजाथिदों एबा बियो माबायदि माने दुखु खस्थ'नि गेजेरजोंबो बियो फरायनानै दिनै माबायदि बियो उथ्रिसारनानै बियो मा मोननो हास्थायदों बेखौ माने भिडिअनि गेजेरजों फोरमायदों आरोना। बिटिआर सरकारनिसिम बियो गावनि थांना थानायनि माबा मोनसे मोननो हास्थायदों आरोना। दा बियो जन्मनिफ्रायनो बिनि आरो आथिङा बिदि होननानै जों मिथिनो मोन्दों। दा बियो बबे जायगानि आरो बिनि बिमा बिफानि मुङा मा बेखौ कमप्लिटलि बुंगोन बेनो। दा आङो भिडिअखौ दिन्थिलांसै होमबा, लास्टाव खायसे बाथ्राखौ बुंगोन आंबो नायलांनोबा। खुलुमबाय, आंनि मुङा सोमस्रि बर'। आङो हुग्राजुलि हालामनि सिङाव थानाय 7 नं सनाजुलि गामिनि। आंनि आफानि मुङा बिपुल बर', आइनि मुङा दिपालि बर'। आङो मासबाद हालामाव थाफैनाया दिनैसिम 2019 निफ्राय 2024 सिम थानाय जाबाय, गासै 6 इयार जाबाय। बेयावनो 6 इयार थानानै फार्स्ट इयारनिफ्राय लानानै आं दिनै दाख्लै थांनाय जुन मासाव BA खौ कमप्लिट खालामबाय। माने आइ आफा अननाय बायदि जोंनि हुग्राजुलिनि आइ आफाया आंखौ बेफोरबायदि अनफेराखैमोन। दिनैसिमबो आं मासबादाव थाफैदों होनबा गिबि खेब मेगन बेखेवदों होनबा मासबादावनो आनसलिकनि आफा हरसिं बाबा आरो आदा दिनेशानो आंखौ फार्स्ट मेगन बेखेवग्रोदों होननानै आङो माने गोसोआव साननानै लायो आरो। आं फरायबाय थानाय समाव गोबां खस्थ' मोनबोदों। मानो होनना बुङोब्ला आङो जेब्ला फरायनो न'निफ्राय थाफैयो अब्ला उन्दैनिफ्रायनो माने हाजिरा खामला मावनानै जाखाग्रा नालाय, आइ बाबायाबो ओमफ्राय मावखानांगौ नालाय। ओमफ्राय आङो जेब्ला इयाव फरायनो थाफैयो अब्ला आंनो आइ बाबाया बांसिन माने खस्थ'सिन मावसिननांदों। मानो होनोब्ला रुम भारानिफ्राय लानानै आथिं लेखा बायनाय, एडमिसन खालामनाय, आरो बिदिनो सेकेन्ड इयार फार्स्ट इयारावथ' बोसोरावसो एडमिसन जायो देलाय, जेबो नङा। जेब्ला आं BA फरायो अब्ला आइ बाबाया बांसिन खस्थ' मोनदों होननानै सानो आरो आङो। मानो होनना बुङोब्ला मासावनो माने 6 मासावनो फर्म फिलआप जायो, एडमिसन जायो, होमब्ला आरो 6 मासावनो लेखा बायनांगौ, आरो बेखौनो फरायनानै आरो उनाव नेक्स्ट 6 मासाव एडमिसन खालामनो बरनफिननांगौ। माने बिराद खस्थ' मोनदों। माने मालाबा समावहाय न'आवहाय बिदिनो माइरङा दंब्लाबो जानाय खरसाया माने खस्थ' जाहैदों। आं दायो आइ बाबानि सिमांखौ जाफुंहोनो आरो आंनि साननायखौ जाफुंहोनो थाखाय आं बिटिआर सरकारनिफ्राय बेखौनो खावलायनो सानो जे जाहाथे आङो इयुन जिउआव माने आंनि सोलिलांनो हानाय, आंथ' आइ बाबाखौ मोनबाय थाया। आइ बाबा थांना थासान्दिसिमसो आङो आइ बाबाजों माने थाफानानैसो आं सोलिलांनो हागोन। जुदि आइ बाबाया मालाबा समाव हथातनो आंखौ गारनानै थाङो अब्लानिया आङो माने सोलिलांनो खस्थ' जागोन। बेखायनो आं बिटिआर सरकारनिफ्राय बेखौनो खावलायो जे जाहाथे 4th ग्रेड 3rd ग्रेडनिबाबो जिखुनु जाया मोनसे फिसा साख्रिखौ होगोनखौ आसा खालामो आरो। आं ग्रेजुवेसनथ' खालामबाय, गोसोथ' दंमोन आं MA खालामनो। माने फरायनोनो आसा दंबावखायो, आं फरायबावगोनखौनो सानबाय थायो गोसोआव। माने गुबुनफोरखौ थांनाय नुबा, MA फरायनो थाहैनाय नुब्ला, हस्टेलफ्राव थाहैनाय नुब्ला आंबो फरायगौमोन आइ बाबाया हानायमोनब्ला। नाथाय हाया होननानै आं गावनो माने फरायनो लानाय थांखिखौ फासयफिननानै थायो आरो। आं बेखौनो बुंनो सानो जे जेब्ला आङो फरायबाय थायो आरो फरायनायखौ जेसेनो दावखोलाङो एसेनो न'खरनिफ्राय प्रब्लेम फैबाय थायो। फरायहोबाय थानांला, थाखा गारबाय थानांला, मा मोनगोन जिउआव बिदि होननानै बुङो। आरो आंखौबो लामा सामाफ्राव लोगो मोनबा सोरबा बायदिया खुलुमलाङो, सोरबा बायदिया मुजुलाङो, बेफोरबायदिनो सोरबा बायदिया लासिंसिं खालामलाङो। होमबाबो आङो आंनि गोसोआव मोनसे साननाय दंखायोमोन
जेब्लासिम आइ बाबानि साननाया जाया अब्लासिम माने आंबो फरायनायखौ दोना आंनि लाजिनाय आरो आंनि गुबुनफोरनि बुंनाय सोंखारिनायफोरखौ जेबो खोनासङा लाफासिनो आङो दिनै बेखिनि बिएखौ कमप्लिट खालामनो हादों आरो आङो बेखौनो लुबैयो जे आङो आंनि सिमांल' नङा आइ बाबानिबो सिमां आरो आंबो आंनि सिमां उन्दैनिफ्रायनो सिमां माने आइ बाबाखौ आं जेब्ला फरायनानै गिदिर जागोन फरायनाया जोबगोन जाहाथे आं फिसा फिसौ साख्रि मावनानैब्लाबो आइ बाबाया फरायहोनाय माने बिखानि थैखौ दै खालामनानै हाजिरा खामला मावनानै फरायहोदों नालाय बिसोरखौ माने आङो सानसेब्लाबो सुखुआव दोननो बा गोजोनाव दोननो सान्दुं अखानिफ्राय रैखा मोननो थाखाय माने बेखौनो खावलायो जे बिटिआर सरकारनियाव जाहाथे आंनो फिसा फिसौ माने इयुन जिउनि थाखाय सोलिलांनो थाखाय माने साख्रि माने जब मोनगोनखौ आसा खालामो आरो होगोन होननानै मामा बाबाया दा हाजिरा मावो न'खरावथ' ओरैनो हाया 2 बिगाल'खासो जोंहा रायजोनि लानाय बेखिनियावनो माने मालाबा समाव माइ हानाय समाव माइ हायो माइ हानाय बोथोरा जोबबा बिदिनो सिबिं बानलु थास'फोर गायोब्ला गुबुन न'खराव हाजिरा मावहैयो आरो हाजिरा मोनब्ला जोंहानि बाबाया हाजोआव बन लायो माने हाजोआव बन लायनायाथ' गोबां खस्थ' मिथिखायो माने होमब्लाबो उपाय गैया सोलिलांनांगौ गोनां जायो मालाबा समाव बिदिनो लामाफ्राव मैदेर लोगो मोनो मालाबा समाव बन गोलैसिन जायो होनब्लाबो आंनि बाबाया माने बनखौ लानानै न'आव लाबोनानै फानहैयो माने आंनि थाखायनो गासैखौबो आइ बाबाया मावनो गोनां जायो उपाय गैया आं बिसोरनि न'खराव जोनोम लानानै गोबां बिसोरखौ दुखु खस्थ' होदों आरो गोसोआ मालाबा सानो आइ बाबाखौ खस्थ' मावनाय नुबाय थायोब्ला मालाबा समाव हारसिंनो मुलिफोर जानानै बा फासि नांनानै थैलांनो गोसो जायो नाथाय आइ बाबाया आं नङाब्ला दाबायदियाव फाग्ला फाग्लि जागोन बेखायनो आङो दा जायफोरा कमप्लिटलि नायदो भिडिअखौ बिथांमोना बुजिखाबाय नङा होमबा दानै नायदोंबाथ' नोंथांमोना बुजिनायबो नङा जानो हागौ दा बेखौ बुंनो थांला दा जोबोद दुखुनांथाव नङा होमबा लोगोफोर बे सोमस्रि बर'आ माबायदि मा खोथा बाथ्रा बुंलांदों जोबोद माने हार्ट नांथावना मेगनाव मोदै गवालासिनो रावबो थानो हाया आंबो नायखांबाय भिडिअखौ गोबां दुखु मोनदों माने मेगनाव मोदै गवालासिनो रावबो थानो हाया माने बिनि जायफोरा माने अननाय दङ बिसोरसो बुजि मोनगोन दे खिन्थु गोबाङानो खिन्थु बेबायदि जायाबो जानो हागौ माने किसुमाननि साननायफोरा बेलेग थेवबो माने दुखुनांथाव आरोना जोबोद माने मा बुंदों बिमा बिफायाबो गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो बेखौ फरायहोदों आरो बियो मा बुंदों एखनब्ला थैया थांनोसो गोसो जायोनो बायदिसिना दा बिमा बिफानि माखांखौ नायनासो बियो थायो बे नङाब्ला बिमा बिफाया मा जागोन बेखौ बुंखादों नङा होमबा लोगोफोर दा बियो उथ्रिसारबाय दा बियो बिटिआर सरकारनिसिम मायबा मोनसे थांना थानायनि फिसा फिसौ साख्रिबाबो 3rd ग्रेड जा 4th ग्रेड जा मायबा मोनसेबो मोननो हास्थायदों आरोना दा बियो मोननांगौ आंनि बायदिब्ला मानो होनोब्ला बियो सासे हेन्डिकेपमेन जाहैबाय आरो उन्दैनिफ्रायनोखा बियो मायबाफोर जाथायजों जायाखै बियो माने जन्मनिफ्रायनो जादों होननानै जों मिथिनो मोनदों नङा होमबा लोगोफोर दा आंबो मोननांगोन होननानै आंबो सानो आरोना जाहाथे बिनि साननायफोरा जाहाथे आबुं जायो एबा गोसोआ बिनि गोजोननाय मोनो आरोना बेखौ आंबो माने हास्थायदों आरोना दा दुखुनांथाव आरोना बेबायदि जोबोद माने खस्थ'नि गेजेरजोंसो बियो उथ्रिसारदों आरो फरायनो गोसो दंमोन थेवब्लाबो फरायनो हादों आरोना दा जोंना बिटिसिनि जा 3rd ग्रेड 4th ग्रेड भाइभानि माबा जानो थांगासिनो माने भाइभाल' जागोन आरोना अरेल टेस्टल' जागोन दा बेयाव बियो आंनि बायदिब्ला मोननायबा गाहाम जागोन होनना सानो आरोना बियो बेखायनो आंबो लुबैयो आरोना दा सोमोनांथाव एबा दुखुनांथाव आरोना बेनि जाथाय एबा जिउ जारिमिन आरोना बुंनो थाङोब्ला मोनसे हिस्टरि टाइप बायदि जाहैबाय दा जोबोद दुखुनांथाव दा बर'नि फिसा नङा होमबा दा नोंथांमोना मा सानो आंनि बायदिब्ला बियो मोनथारनांगौ आरोना साख्रिखौ जायखिजाया इन्टारभिउ लायाबाबो मोननोसो नांगौ आंनिबा सासे बियो इमान खस्थ'नि गेजेरजोंबो आथिं आखाया बेबायदिनि गेजेरजोंबो बियो उथ्रिसारबाय इमान धेमालि नङा खम खस्थ' नङा होमबा दा बेखायनो मोननांगोन आंबो सानो आरोना बेनो होमबा लोगोफोर आपडेट दुखुनांथाव भिडिअआ नेक्स्ट माबाफोर आपडेट भिडिअ लोगो मोनगोन होमबा लोगोफोर गोजोन्थों बाय बाय